गावनि हौवाखौ गारनानै गावनि हिन्जावखौ गारनानै थाफैदों स' बेफोरखौ संनो थाखाय जोङो सं डेलिभारेन्सखौ हगारसिगोन बै गाज्रि खामानि मावग्राफोरखौ एन्टि ससियेल एलिमेन्ट्स बा एन्टि ससियेल खामानि मावग्राफोरखौ जों लकआपआव सोनाय गावनि हौवाफोरखौ गारनानै फैनाय बा गावनि हिन्जावफोरखौ गारनानै फैनाय नैफोरखौ संनो थाखाय संगालि हगारसिगोन आरो जायफोर आयेननि बिरोधि खामानि मावनाय बा गाज्रि खामानि मावनायफोर फरायनो होननानै थाफै सोरबा सेंग्राजों थानाय सोरबा सिख्लाजों थानाय नैबेफोरखौ माने लकआपआव सोनायनि थांखियानो जाहैबाय गोदान बर' फरायसा आफादनि बे बर' फरायसा आफाद गोदाना मा नोंथांमोना फुल भिडिअखौ नायोब्ला निश्चय बुजिनानै लानो हागोन दा बिनि सिगां आं फंनैसो बाथ्राखौसो गोसोखांदों बा सानदों आरोखि थ' जाब्लाबो फंनैसो बुंनायसै नङा होमबा स' नोंथांमोननाव आं गिबियावनो निमाहा बिखाय जुदि माबाफोर गोरोन्थि जायोब्ला निमाहा होगोन बर' हिसाबै आरो मोजां मोनोब्ला नोंथांमोना लाइक शेयार कमेन्ट खालामनो हागोन दा बे गोदान आफादनि थांखि आरो थिरांथाखौ आं मोजां मोनदों मानो होनना बुङोब्ला जोंनि बर' समाजनि लाइमोन सेंग्रा सिख्लायानो जा बा आइजोफ्रानो जा बा हौवाफ्रानो जा थाखानाय जिथुनाखि गावनि न'आव दोखसियाव थाखानाय ओंखाम ओंख्रिखौ जासे जानानै गुबुननि दोनि ओंखाम ओंख्रि नागिरग्रा माबायदि गोथाव जादों जायाखै बैफोरखौ नागिरग्रा लोगोसे फरायनायनि मुङै गुवाहाटि सोहोराव थाफैनानै जोंनि गुवाहाटि सोहोराव थाफैनानै मा खालामगासिनो दङ सोरबाया देहानि फालांगि मावगासिनो दङ सोरबाया गान्जा ड्राग्स बिजनेसनि खामानि मावगासिनो दङ नैबेफोरनि थाखाय गोजानाव थादो मानो होनना बुङोब्ला गोदान आफादा पुलिसनि मदद लानानै बा हेफाजाब लानानै गासैखौबो सिग्रोमनाय एबा हमनायनि थाखाय जेथिंबो संगालि थिसननानै दोननो नागिरदों दा बेखायनो नोंथांमोना हुसियार जा आरो गोजानाव था बैफोरनिफ्राय हुसियार जानानै सोर खामानिखौ मावो बेखौ आं बुङाखै हुसियार जा माने नोंथांमोना बैफोरबायदि गाज्रि खामानिनिफ्राय गोजानाव था आरो बेफोरबायदि गावनि सोलेर भेलु गोनां सोलेरखौ फानथिंबायनाय मानाय सोरनोबा गथायनाय आरो सोरजोंबा बुथारजानाय बैफोरनिफ्राय गोजानाव जा बिथांमोननि बेफोरबायदि आयेन दानायखौ आं मोजां मोनदों नाथाय आं फंसे खोथाखौसो सानगासिनो दङ अनलि जोंनि आसामाव थानाय गुवाहाटि सोहोरावल' बेफोरबायदि स्ट्रं खामानिखौ मावगोन ना बले आउट अफ गुबुन हादोराव थाहैनायफोरखौबो मावगोन मानो होनना बुङोब्ला दिनै जोंनि बेफोरबायदि खामानि मावग्राया गुवाहाटियावल'थ' गैया जोंनि बेफोरबायदि बिसि थाखानाय बा फिसाय थाखानाय बेफोरबायदियाथ' लायै खारलायनानै गुबुन हादोरावबो दंहैयो जेरै बेंगलर तामिलनाडु केरेला बुंनो थांब्ला मुम्बाइ अल भारतआवनो सिखोमानानै दङ बा थाखोमा दंजोबो बैफोरखौ मा खालामगोन आरो बिथांमोना बैफोरनि सायाव एक्सन लानो हागोन हाया दा एक्सनाथ' लागोन बेबो मोनसे सैथोलै नाथाय बिथांमोननिफ्रायनो खरसा बरसा गारनानै नागिर होसो हमगोन ना बले बै सोरबा हिन्जाव लानानै खारजानाय सोरबा हौवा लानानै खारजानाय बिथांमोननि न'खरनिफ्राय खरसा बरसाखौ लानानै खामानिखौ मावगोन आरो लोगोसे जायफोर देहा फालांगिरि मावदों बिथांमोनखौ हमगोन नाबो गावनि खरसाजों बा बै आफादनिनो खरस बरसजों हमनाय जागोन ना बले न'खरनिफ्राय खरस बरस लानानै हमनाय जागोन बेखौ आं एसे कनफिउस जागासिनो दङ आरो जिथु आं मोजां मोनदों बिथांमोननि थांखि आरो थिरांथाखौ आंबो सापर्ट होनो गोसो जादों नाथाय बेखौसो आं कनफिउस जागासिनो दं जे जोङो मात्र आसाम गुवाहाटियाव थानायखौल' हमगोन ना बले गुबुन दाब जायगायाव थानायफोरखौबो हमगोन बेखौसो आं सिन्था खालामदों मानो होनना बुङोब्ला बेफोरबायदिया सोलेर फाननाय बा लानानै खारलायनाया जोंनि गुवाहाटियावल' जमा जानानै दं बे नङा गुबुन जायगायावबो दङ थेवब्लाबो आङो बिथांमोननि नाजानाय आरो मिजिंखौ आं जोबोद मोजां मोनहरदों बेफोरबायदि जानांगौ आरो बेफोरबायदिनो थिरांथा लाब्लासो जोंनि बर' समाजनि गुबुंले बारहावाफ्रा जोबलांसिगोन आं बेखौ आसा खालामदों मानो होनना बुङोब्ला दिनैनि दिनाव जोङो बुंनो थाङोब्ला गोबांथार बारायनायनिफ्राय बारायगासिनो दं जेसांनो बादा होदों एसांनो बारायदों जेसांनो बादा होदों एसांनो बारायदों सानफा एफा बारानिफ्राय बारा जालांगासिनो दङ हिन्जाव मानसि गोमानाय सोरनिबा फिसाय गोमानाय सोरनिबा फिसा गोमानाय सोरनिबा फिसाला गोमानाय नङा होमबा नैबेफोर मारैहाय आंनिबाथ' बेफोरो जानला मोनला गोमाया मानो होनना बुङोब्ला बिथांमोना गाज्रि बारहावाजों लोब्बा लानानैसो ओरै नङा ओरै सोरखौबा लानानै खारखारलायनायसो जानानै दंगासिनो दङ आरोखि दा बेसो आंनि साननाया आरो आं मोजां मोनदों बिथांमोननि नाजानाय हास्थायनायखौ मानो होनना बुङोब्ला जोंनि गुवाहाटियावथ' दा बुंखासै गोबांथार दङ 13 इयार्स 14 इयार्स 16 इयार्सनिफ्राय लानानै गोगोमथार लाइमोन हिन्जावसाफ्रा दंफैजोबो बे जायगाथिं आरो बुंनो थाङोब्लाथ' बबे जायगानि आं बुंथ'बावला गोबाङानो मिथिगौ गोबाङानो खोन्थानो रोंगौ गुवाहाटियाव थां माने मिथिजोबै रावबो गैया होनना बुंजायो नाथाय बैफोरबायदि आरो मोनसे खोथाखौ आं सानबाय थादों जायफोर बिथांमोना संगालि जागोन सोरबा थेला आवलानो सोरबा मैगं बेफारिनो बिथांमोनखौ संगालियाव दोननो नागिरदों बे बाथ्राखौ आं सानदों दा बिथांमोना मालाय खोन्थाथारगोन नालाय जे उमुक हिन्जावसाफ्रा बा उमुक हौवाया नैबे जायगायाव दं होननानै मानो होनना बुङोब्ला हमनानै होनाय लोगो लोगोनो प्रुफआथ' बैसो जागोन जाय बिथाङा खोन्थानानै होगोन बिथाङासो प्रुफ जागोन बिथांमोनाथ' जेलाव सोनायनि खोथा बुंदों जेलाव सोनायाथ' गिदिर बाथ्रा नङा बेफोरबायदि दुस्थु मानसिखौ सोनांगौ बे थिगानो नाथाय जायबा खोन्थागिरि बैखौथ' साखि हिसाबै थुखिनानै होथारगोनलै बै बिथाङाथ' हाजिरा मुजिरा मावनानै जायोब्ला मैगं फाननानै जायोब्ला बिथाङाथ' कट थारिख गाथारनांगोन नामा आं नैखौसो सानगासिनो दङ थ' बेफोरबायदि जिथु गावनि पकेट खरसा गारनानै कट थारिख गानांगौब्ला कर्टआव खारथिंफिननांगौब्ला
खोन्थाग्राफ्रा ओंखारनाय नङा नामा आं बेखौसो सानदों। बेखायनो जायफोरबा सिआइडि जायफोरबा खोन्थाग्रा बिथांमोननि नामखौनो दाहो बेयाव, नङाब्ला माने सिआइडिनि सायाव बिथांमोना एक्सनबो लाफिननो हागौ आरो खिथेर लाफिननो हागौ आरो। बेखायनो आं सानदों जा मावनो नागिरदों बे जोबोर मोजां खामानि आरो मावथारनांगौ, बे खामानिखौ साक्सेसफुल खालामनांगौ। नट अनलि जोंनि आसामावल' नङा, गुबुन गुबुन जायगायावबो बे खामानिखौ मावनानै देखायथारनांगोन, अब्लानो जागोन। आरो मोनसे खोथा आं सानो, बेफोरबायदि आफाद दानाया मोनसे सरकारनिफ्राय पारमिसन लानानै मोनसे माखासे आइडि कार्ड खालामना लायोब्ला जोबोद मोजां जागोन। आरो पुलिसनि टटेलि पारमिसन थाजोबनांगोन बेयाव। पुलिसनि टटेल पारमिसन लाजोबनायनि गेजेराव आसाम सरकार, भारत सरकारनि पारमिसन लानानै जाहाथे अल भारतआवनो जोङो नागिर नागिर हमनो हानाय, जाहाथे जोङो बेफोरबायदियाव माने थगजाबोनांथ' गुबुन गुबुन जायगायाव माने मानसि लायनो थाङो, उल्था जोङो माने पुलिस टुलिस लानानैसो बै दायनिगिरिजोंसो माने होसोफिनजानाय मानाय बेफोरबायदि जों गोबां खोनादों। आरो जोङो खुद माने थाङै थाङै लायनो मोननाय मानसि नालाय गुबुन गुबुन जायगायाव, हमनानै ला तामिलनाडु, बेंगलर बेफोरावबो जोङो गोबां थरख' थरख'नि गेजेरजोंसो किसुमानखौ लाबोनो हादों आरो किसुमानखौ लाबोनो हायाखै। दा बेफोरबायदिनो आरोखि। स' आं मोजां मोनदों। नोंथांमोना माबायदि मोनदों निस्सय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो। बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों कामरुप मेट्रपलिटन जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा फंनैसो बाथ्रा मिथिहोनो नागिरदों, फोरमायनो नागिरदों, खावलायनो नागिरदों आरो लोगोसे वार्निंबो होनो नागिरदों जे नोंथांमोना नुबाय थायो ससियेल मिडियाफ्राव जे गोबां मानसिफ्रा गुवाहाटियाव खारबोयो, सोरबा गुबुन हिनजाव हौवाजों खारबोनाय, सोरबा गुबुन हिनजावजों खारबोनाय, हौवा थासेयावब्लाबो हिनजाव थासेयावब्लाबो गुवाहाटियाव फैनानै बबेबा रुम भारा लानानै थाफैनाय जोङो नोंथांमोना मिथिबाय थायो। आरो गोबां बेबायदिनो जाथाय जाबाय थानायखौ नोंथांमोना मिथियो जे गुवाहाटि नोगोरमायाव बेयाव गोबां फरायसुला फरायसुलिफोर दंफैयो। फरायसुला फरायसुलिफ्रा फरायगासिनो थायोब्लाबो बिनि गेजेरावनो बिथांमोना समाव गाज्रि लोगो मोननायनि जाहोनाव बिथांमोना लामा आन्दायनानै समाव गाज्रि खामानिफ्राव लोब्बा थायो। आरो नोंथांमोना मिथिखाबाय जे खायफा मावथावै खामानिफोरखौ मावनानै गुवाहाटि नोगोरमायाव फरायनो फैनानै बिथांमोना थैनानै थांनायखौ नोंथांमोना मिथिदों, माब्लाबा एक्सिडेन्ट जानानै थैनायखौ नोंथांमोना मिथिदों, माब्लाबा सुइसाइड जानाय मिथिदों। दा कामरुप मेट्रपलिटन जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम एखमब्ला बा सानसेयावनो मोनबा गाहाम हौवा हिनजाव खारलायनाय जों केसेसफोरखौ मोनो आरो लोगोसे माब्लाबा बिदिनो रेप केसफोरखौ जों मोनो आरो न'खराव हौवा हिनजाव बुलायनायफोरखौ जों मोनबाय थायो। गोबां जिल्लानिफ्राय, बांसिनानो बिटिआरनि जिल्लाफोरनिफ्राय जोंनिसिम कलफ्रा फैबाय थायो। दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिखौ गेरेमसा खालामनो थाखाय नाजाबोगासिनो दङ, नाजालांबाय थायो आरो नाजालांबाय थागोन। अब्लाबो जोंनि समाजाव ओरैबायदि मानसि दङ जे बर' हारिखौ गुबुंले खालामनो थाखाय गुबुन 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 खामानिखौ मावबाय थायो। अब्ला जोङो गुवाहाटियाव थानाय थामहिनबा कामरुप मेट्रपलिटन जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि बर' हारिखौ गेरेमसा खालामनो थाखाय बा बर' हारिखौ गुबुंले खालामनायनिफ्राय जोङो रैखाथि होनो थाखाय दिनैनि सानाव जोङो मोनसे स्क्वाड जों लन्च खालामदों आरो बे स्क्वाडनि मुङानो जाहैबाय जि आवेर स्क्वाड, थामहिनबा गुवाहाटि आबसु वाच एन्ड रेस्किउ एंगेजमेंट स्क्वाड। बे स्क्वाडाव माखासे रैखाथि भलन्टियार्स आरो संगालि भलन्टियार्सफोर थागोन। गुवाहाटि नोगोरमायाव मोनथाम पुलिस डिस्ट्रिक्ट दङ, इस्ट, वेस्ट आरो सेन्ट्रेल। बे गासै मोनथाम पुलिस डिस्ट्रिक्टआवबो जोङो रैखाथि भलन्टियार्सफोरखौ दोनगोन, जायफोरनि खामानिया जागोन जे बहाबा सोरजोंबा बुजानाय बा बहाबा सोरजोंबा थगायजानाय बा बहाबा खामानि मावनो थाफैदों, लेबार खामानि मावनो थाफैदों, नाथाय मालिकनिफ्राय दरमाहाखौ मोनाखै, सालारिखौ मोनाखै। स' बेफोर खामानिखौ मावनो थाखाय आरो बेजों लोगोसे सोरजोंबा थगायजानाय बा सोरजोंबा लांखार जानाय बा हिउमेन ट्राफिकिंफ्राव सोरबा हिउमेन ट्राफिकिंनि भिक्टिम जानाय, स' बिथांमोनखौ जों रैखाथि होनो थाखाय जोङो बे मोनथाम पुलिस डिस्ट्रिक्टआव जोङो रैखाथि भलन्टियार्स दोनगोन। आरो बेजों लोगोसे देरसिन बाथ्रायानो जाहैबाय जोङो गुवाहाटि नोगोरमायाव खना खनला जोङो संगालिफोर दोनसिगोन आरो बिथांमोनखौ जोङो बुंगोन संगालि भलन्टियार्स। आरो संगालि भलन्टियार्सफ्रा जोंनिया जागोन सोरबा मैगं फानग्रा, सोरबा थेला नारग्रा, सोरबा गारि सालायग्रा, सोरबा फरायसा बा सोरबा गेदेमा, सोरबा अफिसार्सआनो जा, गोबां जोङो संगालिफोर दोननो नागिरदों। गुवाहाटिनि खना खनला जायगाफ्राव जोङो संगालिफोर दोनसिगोन, जायफोरनि खामानिया जागोन जे बर' मानसिफ्रा गुबुन जिल्लानिफ्राय गुवाहाटि नोगोरमायाव फैनानै जे बेयाव गाज्रि खामानि मावफैदों, हाबा मावफैदों, बेयाव फैनानै बिदिनो सेंग्रा सिख्ला जमा थालायनानै बिथांमोना गाज्रि खामानि मावदों आरो लोगोसे
बिदिनो बेयाव गावनि हौवाखौ गारनानै गावनि हिन्जावखौ गारनानै थाफैदों स' बेफोरखौ संनो थाखाय जोङो सं डेलिभारेन्सखौ हगारसिगोन बेनि थाखायनो जोङो वार्निं होनो नागिरदों जे अवेर AWARE आपसु वाच एन्ड रेस्किउ एंगेजमेंट स्क्वाड जों बेखौ दिनै लन्च खालामदों बेनि थाखायनो खावलायदों जे जोंनि हारिखौ गेरेमसा खालामनायाव नोंथांमोनखौ बयखौ बाहागो लानो थाखाय जे नोंथांमोना गुवाहाटियाव फैनानै जोंनि हारियाव दाग होफैया होननानै जोङो बेखौनो खावलायदों आरो जोङो रेस्किउ खालामनाय समाव जों जेब्लायबो जोङो फाइखि हान्जानि थामहिनबा जों पुलिसनि आरो गोबां कमिसन्सफोरनि जोङो सहाय लानानै जों खामानिखौ मावलांगोन आरो गोबां समावनो जोङो बर' हारि होननानै जों अनखाङो जे बर' हारि होननानै बेबो जोंनिनो बर' मानसि जे बर' फिसा होननानै जों अनखांनानै जोङो खेमा होयो गुवाहाटियाव जोङो बुवा अननानै गावनिनो बर' मानसि होननानै नाथाय जोङो बेबायदि बेसेबां गोबाव सैना थाबावनो बेसेबां गोबाव जों सहायबावनो जोङो सानबाय जे बिथांमोनखौ जोङो बुवालाबानो बर' होननानै अननायजों जानाय नङा दानिफ्राय जोङो ओरैबायदि खालामनो नागिरबाय जे दुलाराय बर' फरायसा आफाद कामरुप मेट्रपलिटन जिल्लाया जे सोरखौबा दायनिगिरि मोनोब्ला बा सोरखौबा गाज्रि खामानियाव लोब्बा थानायखौ जों नुयोब्ला बै बर' सुबुंखौ जोङो अना लाबानो जों बै बर' सुबुंखौ जोङो पुलिसनो गथायना होगोन आरो बै सुबुंखौ जोङो लकआपआव सोनो थाखाय जोङो नाजागोन मानो होनबा जोङो बिथांमोननो जों लाय होबाय थाया जेसेबां लाय होगोन इसिबांनो बर' होननानै जेसेबां अनगोन जों लाय होगोन इसिबांनो बिथांमोना गाज्रि खामानि मावगोन बेनि थाखायनो जोंनि दानि थांखिया जाहैबाय थिरांथाया बेनो जाबाय जे बै गाज्रि खामानि मावग्राफोरखौ एन्टि ससियेल एलिमेन्टस बा एन्टि ससियेल खामानि मावग्राफोरखौ जों लकआपआव सोनाय